So hello friends, नै जालायनोसै नै अमा बेदर एकदम बरियानो नै बिथिं आरो ना फिसा फ्राय एवनाय नै बेदरा एवबो दंबावो आरो बिथिं नै फिसालानिया बोरमा बेदरसो जागासिनो आंनिया नै अमा बेदर इनिफ्राय नैबे जाहैबाय पानिलावजों बेयावबो ना दङ ना फिसा फिसा दङ नै दा जानोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आरो ना बुस्थुआ मोजां मोनोबा लोगोसे लाइक बो खालामना हो नैबे ना फिसा लकेल ओमफ्राय नै अमा बेदरानो बरियानो जानोसै गोथाव आरो ना बुस्थुआ ना फिसा फ्रायनो बे फ्राय एवनाय फ्रायनायखौ ओंखामाव एसे होनानै ओंखामजों लगायनानै जानोसै बरिया बेदरानो मोजां बरियानो ओंखामाव होबाय ओंखाम होनानै जानोसै आरो नै गांजेमा फिसाबो दं नै गांजेमा फिसा ओंख्रियावहा खौबो जानो गोथाव जानोसै आरो गांजेमा फिसाखौ सलिड ओमफ्राय नैबे मा होनो बुङो सिंखावरि ना गावरेमा बेखौबो जानोसै नैबे एम्फौखौबो जायो नै एम्फौखौ बरियानो गोथावनो जानाय ना एवनाय ना फिसा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामनानै होदो